खुलुमबाय लोगोफोर, बड'लेण्ड गियान चेनेलाव नोंथांखौ बरायबाय। 11 नभेम्बर 2025 गोबां राशिफोरनि थाखाय गोदान मिजिं लानानै फैगोन। फै जों मिथिनो दि बबे राशिफोरा केरियार, धोन सम्पति, सावस्रि आरो नखरारि जिउआव जाफुंसार जागोन आरो बबे सांग्रां जानांगोन। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासिम नायथार आरो चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। मेष राशि। दिनै ग्रहनि दशाया मेष राशिनि सुबुंफोरनि थाखाय बांद्राय मोजां नङा। बेनिखायनो जायखिजाया गिदिर खामानि मावनो लानायनि सिगां गोबां खेब सान। दिनै नोंथांनि खरसाया गोबां बांगोन आरो बेनि जाहोनाव नारसिननायाबो बांनो हागौ। सावस्रिया सोलाय-सोल' जागोन आरो माखासे बेरेखाफोरा खर' दैखांनो हागौ। बिजिरसालिनि केसफोराव गोबां रां खरसा खालामनायनि उनाव जाफुंसार जागोन। राजखान्थि आरो आयेनजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। रांनि बेलायाव रावनिबो सायाव फोथायनो नाङा। वृषभ राशि। दिनैनि साना जोबोद मोजां जागोन। आय बांनायनि सम्भावना दं। साख्रियाव प्रमोशन एबा बारायनायनि बाथ्रा जानो हागौ। बेनिखायनो मावख'गिरिफोरजों गुवारै जा। मोजां मोनग्राफोरनि थाखाय साना गोजोननायजों बुंफबनाय जागोन। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। गथ'सानि फारसेनिफ्राय मोजां खौरां जानो हागौ। फालांगियाव जाफुंसार आरो मुलाम्फा मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां जागोन। गोसोआ धोरोमारि खामानिफोराव नांथाबना थागोन आरो गुबुननि मोजांनि थाखाय खामानि मावगोन। नोंथांनि सायाव खामानि थिलियाव सावरायनाय जागोन आरो बैसोगोराफोरा नोंथांनि फारसे थागोन। नखरनि बिबानफोर थासेयावबो नोंथाङा मोनसे मोजां समानथि लाखिगोन आरो मोजां मोनलायनायनि जिउआ गोजोनथाव जागोन। कर्क राशि। दिनै खाफाला मोजां जागोन आरो नोंथांनि गासैबो खामानिफोरा जाफुंसार जागोन। मोनसे समायना जायगायाव दावबायनाया गोसोखौ गोजोन होगोन। सावस्रिया मोजां जागोन, मान बांगोन, रांखान्थियारि बिथिङाव मोजां खौरां मोनगोन। नोंथाङा बिदा-फंबायनि हेफाजाबाव नोंथांनि केरियारआ सिगांथिं दावगालांनो खाबु मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआरि नारसिननाय आरो रांखान्थियारि जिंगानायनि गेजेरावबो फोथायथिया गोजौ थागोन। न'आव माखासे जेंनाफोर थानो हागौ, नाथाय नोंथाङा मोनफ्रोमबो थासारिखौ सामलायगोन। राजखान्थिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा मोनगोन। कन्या राशि। फालांगियाव गोदान मोजां खौरां मोननो हागोन। गोदान मानसिफोरजों मुलाम्फा गोनां दर-दाम जानो हागौ। दोलोयारि जिउआव मोजां मोनलायनाया बांगोन। गावनि जिउनि लोगोरिनि मुङाव सम्पथि बानायनाया मुलाम्फा जागोन। गोसोआव एसे रागा थागोन, नाथाय थासारिफोरा नोंथांनि फारसे थागोन। तुला राशि। ग्रहफोरनि थाथाया बारा मोजां नङा, बेनिखायनो रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। सिगांनिफ्रायनो खालामखानाय रां थिसननाया दिनै मुलाम्फा होनो हागौ। खरसाया बांनो हागौ, नाथाय नागारनो नाङा। साख्रि मावनाय सुबुंफोरनि थाखाय साना मोजां जागोन। गावनि आदारखौ जोथोन ला। वृश्चिक राशि। दिनै अननाय आरो अनज्लायनायनि आबहावा जागोन। जरा-जराफोरनि थाखाय समा गाहाम। गथ'साफोरा सुखु मोनगोन। हा एबा सम्पतिजों सोमोन्दो थानाय बाथ्राफोरा जाफुंसारगोन। जायखिजाया गोजाम लुबैनायखौ जाफुंहोनो हायो। गोलाव दावबायनायफोरनि खाबु दं। खाफाला गोख्रों जागोन। धनु राशि। दिनैनि साना मोजां जागोन। गोसोआ खुसि थागोन आरो नखरनि अननाय मोनगोन। बिमानि फारसे अननाय आरो सिबिनाय थागोन। गोदान गारि एबा न' बायनायनि खाबु दं। खामानिया जाफुंसार जागोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय बाहायनायाव दावगाथावगोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय बाहायजाथाव जागोन। मकर राशि। दिनैनि साना गोजोनथाव जागोन। नोंथाङा लोगोफोर आरो नखरजों मोजां सम मोनगोन। बिदा-फंबायनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। फालांगियाव मुलाम्फा जागोन आरो बेरेखा हान्जानि सायाव देरहासारगोन। फोथायथि बांगोन। कुम्भ राशि। रांखान्थियारि जेंनाया खम जागोन आरो रांखान्थियारि मुलाम्फाबो जागोन। दाहारा खमायगोन। नोंथाङा मोनसे गिदिर सम्पथियाव उदां खाथायनायनि बाथ्रा साननो हायो। नखरजों सम बारलांगोन। रायज्लायनायाव गोदै लाखि। फालांगियाव मुलाम्फा जानायनि खाबु दं। मीन राशि। दिनैनि साना जाफुंसार जागोन। आत्मबिश्वास आरो सावस्रि मोन्नैबो मोजां जागोन। दालोयारि जिउआव मोजां मोनलायनाया बांगोन। फालांगियाव गोबां मुलाम्फा जानो हागौ। सोरखारि खामानिनिफ्राय मुलाम्फा जानायनि सम्भावना दं। गोदान खाबुफोरा नोंथांखौ सिगांथिं लांगोन। अब्ला लोगोफोर, बेयो दिनैनि 11 नभेम्बर 2025 राशिफोर। नोंथाङा बबे राशिनि राशि आरो नोंथांनि साना माबोरै थांगोन जोंनो कमेन्टफोराव खिन्थाहरथार। सानफ्रोमबोनि राशिफलनि खारिथि मोननो थाखाय बड'लेण्ड गियानखौ